खुलुमबाय दिनै 14 जानुवारि 2023 नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेयारि खौरांखौ नोंथांमोनहा नायनो मोजां मोनोबा एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफोराबो बे खौरांखौ मोननो हायो दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो मैदेरनि उदखाराव फिन सासे बर' आइजोनि जिउ खहा उदालगुरि जिल्लानि टेंकी बस्तियाव 60 बोसोर बैसोनि जयन्ती बर'खौ मैदेरा बुथारलांदों भारत भुटान सीमायाव थानाय बरन'दियाव जादों बे जाथाया मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय 60 बोसोर बैसोनि जयन्ती बर'आ रुंसारि अनिल बर'नि बिसिमोन फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननिया सासेल' फिसाज्ला दं नाथाय बिथाङाबो पेरालाइसिस जानानै दं बेनिखायनो आसाम सोरखार आरो हाग्रा बिफाना जाहाथे थाबैनो अनसुंथाइखौ होयो बेनि थाखाय खावलायहरो बिथांमोनहा ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हरनि 1 रिंगायाव मैदेरा जेब्लाबो उदखार खालामफैयो माइ आबाद बायदि बायदि जाफैनायजों लोगोसे न' बांफोरखौ सिलिंखार खालामफैयो जायनि थाखाय गोजोनै उन्दुलांनो हाया जाथाय जानाय सानखालिबो मैदेरा जयन्ती बर'नि न'खौ हरनि समाव सिफायफैदोंमोन बेयावनो जयन्ती बर'आ न'निफ्राय खारनो नाजादोंमोन बेयावनो मैदेरा बिथांनि सायाव गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि टेंकी बस्ति आरो टेंकी बस्तिनि खाथि खाला ओनसोलफोराव बोसोरसेयाव मैदेरनि गाग्लोबनायजों 15निफ्राय 20नि गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जायो आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जायो जाहाथे मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय दावहाखौ फोजोबो बेनि थाखायबो राहा लानो थाखाय खावलायहरो रायजो राजाफोरा बिटिसिनि एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीनि न'आव सिनाय मोनै सुबुंफोरा गोसोम फिरफिला बिरहोनायजों लोगोसे माधव छेत्री हुसेर UPPL मुर्दाबाद लिरनानै गालांदों आरो बेफोराव अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियन आक्सुबो लिरनाय दं बेखौ लानानै माधव चन्द्र छेत्री बिथाङा बुंथिदों दि गावनि न'आव बेबायदि गोसोम फिरफिला बिरहोनायजों लोगोसे UPPL आरो माधव चन्द्र छेत्रीनि हेंथायै लिरनानै गालांनायनि अनगायैबो UPPL प्राइमारि मावख'आवबो UPPL गो बेक लिरनानै गालांनायखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीया लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर सरकारा रावबो हारिखौनो एंगारनानै खामानि मावनो सानाखै बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरखौ जयैनो लानानै आवगायलांनो थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथियो आरो बिटिआराव गोजोन आरो जौगानाय जानांगौ आरो बेनि थाखाय नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथियो दोलोखौ आरो आंखौ अदेबानि एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीखौ सोरबा मेगन सानानैसो बे हाबाखौ मावदों जानो हागौ होननानैबो फोरमायथियो एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीया बेराफारसेथिं अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियन आक्सु बिटिसि रिजोना बे खामानिखौ मावाखै होननानै खेंफोरथि होयो लोगोसे बे खामानिखौ सोंखारियो आरो बेबायदि खामानिया जाहाथे जाफिना बेनि थाखायबो बुंथियो माधव चन्द्र छेत्रीनि न'आव बिरहोनाय गोसोम फिरफिलाजों लोगोसे UPPL मुर्दाबाद आरो माधव छेत्री हुसेर लिरनायाव आक्सु लिरनाय दंमोन नाथाय बेफोरबायदि सिगाङाव माब्लाबाबो जाफेराखैमोन होननानै बुंथिदों आक्सुनिफ्राय मानोना आक्सु एबसुफोरा थोंजोङै रावखौ होयो आरो मेम'रेन्डामनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो अब्लाबो आक्सुनि सोरबा खेंसालियायै बे खामानियाव लोब्बा दंबा एंगारनाय जानाय नङा आरो बे जाथायखौ लानानै एफआइआरबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आक्सुनिफ्राय बेराफारसेथिं बिबानाव फैनाय लोगो लोगो लंकायाव थांनानै बिथाङाबो राबन जाहैबाय आरो गरखानि जानानै जेबो राव होआखै होननानै खुद्रिदों अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियना मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि गरभाङायाव गरखा फरायसा आफादा बिटिआर सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिदों आरो फैगौ समाव बिथाङाबो प्रमद बर'नि बुद्धिजों सोलिगोनखौ साननो हायो होननानै खुद्रिदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि गरखाफोरखौ नटिफिकेशननि गेजेरजों सदियानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो बिटिआरआव प्रटेक्टेड क्लास महरै फोसावदोंमोन बे लेखायै सदियायाव इमप्लिमेन्ट खालामबाय नाथाय बिटिआरआव इमप्लिमेन्ट खालामाखै बेजों रोखा जायो प्रमद बर'आ गरखाफोरखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो रैखाथि होनो थाखाय आरो भट बेंक हिसाबै बाहायदों होननानै बुंथियो अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियननिफ्राय गोजोनथाव रादाब देंखोस्रि बर'आ एसिया वर्ल्ड वाइड पिजन बिमुंखौ देरहासार जानो हादों थांनाय 16 जानुवारि 2023आव इन्ड'नेसियानि बालि नोगोरनि कुटा सेन्ट्रेल पार्कआव खुंजानाय फेशन श'आव सेथि बान्था देरहासार जानो हानानै एसिया वर्ल्ड वाइड पिजन बिमुंखौ देरहासार जानो हादों देंखोस्रि बर'आ मख'नो गोनांदि देंखोस्रि बर'आ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला हालामनि खावलिभाङा गामिनि मुस्रिमा कामिनी बर'नि अनजालि फिसाजो संक्रान्तियाव दैमायाव दुगैनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै 3नि जिउ खहा आरो 14आ जोखोम पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला संक्रान्तियाव अरुणाचल प्रदेशनि परशुराम कुन्द'आव लहित दैमायाव दुगैनानै गोबां सिबियारिफोरा गंसे बासजों गुवाहाटी फारसे फैदोंमोन बेयावनो सोरगिदिं
खुवाजों लामाया खोबथेनायलाय लामायाव दिदोमै थाथ'नाय ट्राकआव बासआ गोख्रोङै सौख्रांफैदों जायजों साथामनि जिउ खहा जादों आरो सा14आ जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय सा14खौ उनाव फाहामथायनि थाखाय मरिगाव सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनथाय होनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बासनि बे जाब्रबथाया आसामनि मरिगाव ओनसोलनि 37 नं राजा लामायाव जादों। आसामनि ढेकियाजुलिनि 13 बोसोर बैसोनि सासे हौवासा गथ'साया नेशनेल ब्रेभारि एवार्ड 2023 नि थाखाय सायख'जाबाय। बिथांनि मुङा उत्तम तान्ति। साहसनि खामानि मावनाया बैसोजों जेबो खोथा गैया बेखौ फोरमान होदों उत्तम तान्ति बिथाङा। थांनाय 2019 मायथाइयाव बिथां उत्तम तान्तिया जेब्ला 10 बोसोर बैसोनिल'मोन अब्ला गेदेर दैबाना जानायाव सासे आइजो आरो बिथांनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ दैयाव गोजावलांनायखौ नुनानै जेबो गिनाय गैयालासे दैयाव बाज्रुमनानै सासे आइजो आरो बिथांनि फिसाज्लाखौ दैनिफ्राय बोरिसिम बोनानै लाबोदोंमोन आरो बिथांमोन सानैनि जिउखौ रैखा खालामदोंमोन। जायनि थाखाय उत्तम तान्ति बिथाङा नेशनेल ब्रेभारि एवार्ड 2023 अदेबानि माहारियारि साहसि बान्थानि थाखाय सायख'जादों। फैगौ 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे बान्थाखौ गथायगोन। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो भारत सरकारा 25 उन्दै गथ'साफोरनो होयो आरो साहसिनि खामानि मावनायनि थाखायनो बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो मिरु सरकारा होयो। बिजेपि आरो UPPL जथाय सरकारा बिटिआरआव 2 बोसोर आबुं जानायनि उनाव बे मागो दमासिनि फोरबोआव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे एबसुनि गाहाय दिपेन बर'आ। बिथांमोनहा मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिटिआरनि जेंनाफोरनि सायाव सावरायलायदों होननानै प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय आरो गोबां धोन सम्पतिफोरानो खहा जालांबाय। अब्लाबो दासिमबो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया जोबनानै थाङाखै। फिन रासियाया इउक्रेन हादरनि सायाव गाग्लोबदों। इउक्रेननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इउक्रेननि दिनिप्रनि मोनसे बिल्डिंआव मिसाइलजों गाग्लोबदों जायजों 40नि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिल्डिंआव गोबां थाला दंमोन जेराव सा 1700सो सुबुंफोरा थायोमोन। बे बिल्डिंनि सायावनो गाग्लोबदों जायजों 40नि जिउ खहा जादों आरो सा 75आ दासिमबो गोमानानै दङ। गोमानानै थानाय सुबुंफोरखौ बायख्रुबनाय बिल्डिंनि सिङाव थानायनि सन्देह खालामदों जायनि थाखाय बिल्डिं सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनायनि हाबाया जागासिनो दङ। सुबुंफोर थानाय बिल्डिंखौ थांखिनानै रासियाया मिसाइलजों एटाक खालामनायखौ लानानै सोंखारिदों इउक्रेननि सरकारा। आरो बेबायदि गाग्लोबनाया उदखारिनि खामानि जादों होननानै बुंथिदों। लोगोसे रासियानि बेबायदि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय गोख्रोंसिन हाथियारफोरनि गोनांथि दं होननानै लोगो हादरफोरनिसिम मदद बिहरदों इउक्रेन सरकारा। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।